बिटिआर निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौ थुनानै होदो जाहाथे मोजां भिडिअआ थाबनो सौहैनाय बायदि। कर'ना भाइरासनि थाखाय मेघालय कलेजआ बन्द जानानै दंमोन आरो फैगौ 1 फेब्रुआरिनि थाखाय मेघालय कलेजआ खुलिसिगोन होननानै मिथिनो मोननाय जाहैदों। भारत हादरनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिआ 2021 मायथाइनि 7 फेब्रुआरि खालि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ बिथाङा सनितपुर जिल्लानि ढेकियाजुलियाव बिजेपिनि मोनसे गेदेर मेल जागोन ढेकियाजुलियाव बेवहाय बिथाङा नुजाफैगोन। मैया चिरां जिल्लानि सिङाव थानाय खैलामैलायाव मोनसे मडेल कलेज गायसनो बेवहाय बाहागो लादोंमोन बिटिआरनि चिफ प्रमद बर' आरो बेजों लोगोसे बाहागो लादोंमोन आसामनि प्राइम मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बाहागो लादोंमोन आरो बेखौ साहा ओनसोलाव थानाय बर' फिसाफोरनि अनगायैबो आरो गुबुन गुबुन जाथिनि जयै मोनसे मडेल कलेज गायसननाय जाहैयो सा ओनसोलखौ नायनानै। बिटिआरखौ मोनफ्रोमबो नोजोराव नायनानै थाबैनो जौगानायनि थाखाय खामानि मावलांबाय थादों बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ। उत्तर प्रदेशनि गाजियाबाद जिल्लायाव गावनि असे फिसायानो बिफाखौ ब्लेकमेल खालामनानै गोबां रां दाबिदों आरो बेखौ इउट्युब हेक खालामनाय माबाखौ सोलोंनानै बिथांनाव रां दाबिदों। दाखालि बावैसो आबादारिफोरा 26 जानुवारि खालि सोमावसारनाय जादोंमोन ट्रेक्टर लानानै रेलि खालामनाय जादोंमोन आरो पुलिसफोरनि गेजेराव दावराव दावसि जादोंमोन आरो गुलि गावलायनायबो जादोंमोन आरो माखासे आबादारिफोरखौ दैदेनगिरिफोरखौ केस होनाय जादोंमोन थेवब्लाबो आबादारिफोरा सोमावसारनायखौ नागाराखै आरो दिल्लीयाव सोमावसारगासिनो दं आरो माखासे जायगाफोराव सोमावसारगासिनो दं। बिथांमोना जेब्लासिम मोनथाम दाबिया आबादारिफोरनिया जाया अब्लासिम सोमावसारनायखौ नागारनाय नङा होननानै बुंदों आबादारिफोरा। आसामाव 1 फेब्रुआरिनिफ्राय दै जगायनाय खामानिया बन्द जानानै थागोन मानो होनबा माखासे दै जगालि मानसिफोरनो मोननो गोनां बेथनखौ होयैनि थाखाय बिथांमोना 1 फेब्रुआरिनिफ्राय बन्द जासिगोन होननानै बुंदों आरो 1 फेब्रुआरिनिफ्राय दै जगायनाय खामानिखौ बन्द खालामनानै होगोन आरो बेखौ 8,000 सो सुबुंनो बिथांमोननो बेथन मोननांगौखौ मोनैनि थाखाय बिथांमोना बेखौ दै जगायनाय खामानिखौ बन्द खालामनानै होगोन होननानै बुंदों बिथांमोना। नागालेन्डनि चिफ सेक्रेटारि एम जन थई बिथाङा मैया सानसे जाबाय दाखालि रुंसारि जानानै थाङो। बिथाङा